नै आगैमोन दाब्लांब्लांथार साउन्ड बारायनो मोनलां नै माथो साउन्डआनो जाया लागाव नै माथो बक्सआनो आलदासो दंखायो Hello guys, welcome back to my YouTube channel. Đây chúng con xin con xin lại. Ai đây? Hui. Với lại chưa là băm không khuyên được vậy. Ayo. Ôi. Ra vậy. Nó có xin cái năng này. Ôi. Jai Dumani. Lago sound बारायनो मोनलां नै माथो साउन्डआनो जाया लागाव नै माथो बक्सआनो आलदासो दंखायो लागाव उफार बक्ससो जालालै बे एयार कन्डिसन नै गाइसमोन जोंना गान दामग्राया हाखरावसो थायो फाग्लासो जागोन एन्जर दाउखोन्दा हाखराव बन सिननायावहाय एसे डेन्जार बरिया गान दामनानै सिनबाय थाथ'नोसै दा बन सिनथ'नोसै दसे आयौ जालालै गरम जाजोब्बाय आखाइ गोलाव गाननानै दानख्लाबलाजोब्बाय आं नै ओमफ्राय नै सासेया बोरै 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 दानख्लाबगासिनो हो हो लागाव हो हो लागाव आं मेंनायानो जाला आगैमोन आंना गान दामनाया हाखरावसो लागाव लागाव आदै फुल जाजोब्बाय नै नै आगै बालें सिख्ला नायनो समायना गुफुर जावलिया नोंखौ नुला नै आगै बालें सिख्ला नायनो समायना नोंखौ नुसे नुवाब्ला खोमसि संसारा नै आगैमोन मावनानै जाग्रानि फिसाया मावाबा माथो उफाय दैज्लां बोथोरनि अखा बार सिउ सिउ बारनायावहाय बनफोरखौहाय मोनाना ओंखायनो सिनखावनानै लाखानोसै आगैमोन जै नाफाथिनि आयौ गोराथार जै नाफाथिनि बेखौबो हरदो सोर सोर बन सिननो रोङा आगैमोन फै जों बायदिखौसो लानांगौ दा नानिमोन गारि साखावग्रा बाइक साखावग्राजों फिथु फिथु गाखोफानानै लाब गैया आगैमोन माब्लाबा समाव दिसुं सौद'नानै थैलाहैनोबो हागौ जानाय नङा ओंखायनो मावग्राफोरखौसो लानांगौ मावनानै दांनानै जानो जै हिनजाव गोदान लानायनि गदायानो गिबियानो गैयानो होमबा आगैमोन ओरैनो जागाराखै जोंबो मावनांगौ समाव मावदों जाय जाय ओरैनो जागारग्रा बिसोरो खामानियाव गैया आयौ ओरैसो फैगौ ओरैनो जागारनो नाङालै होनबा एसे हगारनांगौ गोलोमदै गगारहोनांगौ जाय जाय सिगारेट बिरि सोबो बिसोरथ' जाखानाय नंथारा नै रायजोफोर गुनजेरा गेब्लेजोब्बाय मारै मारै एथ' गोरायावहाय हाबनो हायोथाय जोंनाथ' थुरिबाबो हाबनाय नङा होनबा जोंसार ओइ नै माबायदि हाबा गेब्लेजोब्बाय नै आगैमोन जों दा सिनखांनानै बिदि जाबनानै दोनबाय आरो आंनि हाबायाव माबानो दैज्लाङावहाय माइ गायनो लागोन आङो सासे गोसोथोनाय गैया नायहोनानै लानोसै नोंबा मा होनो दा बेल' नङा रायजोफोर आरो दंबावो बैथिं सिनहैनांगौ स' गाइसमोन दा मेंनायखाय दसे जिरायथ'बाय आरो ना ओरै खावसे दंबावो नै बेखौ लागाव सिनख्रुबजोबनांगौ बोरो सासेया
नुवासै मानसिखौनो ए आखाइया मावलाजोब्बाय नै आंना थैखाबायलै नै आगैमोन आखाइया थिफुजोब्बाय जाला नैबावबो मोनसे आयै दाबनै आरो नैबाव नै थिफुहां जानानै दङ लेथ्रा आगसिजोंखायसो आगदाथिं गैया नै आगदाथिंबा ओंखामखौनो जानो हानाय नंलामोन आयै नै आगैमोन माजों ओंखाम जाबावनांगौ दे नै आखाइयानो थिफुजोब्बाय जाला आयै गाहां सोरबा मुगैबावसिगोनसो बियो नुवाखै नै जा बुरजा सिनख्लाबबाय नै सासेया जिरायगासिनो जाला आंना आखाइया थिफुजोब्बाय माजों औ आगदायानो दं नै ओइ बेधाफोर जाय माबा फाल्थुब बिसोरखौ दानख्लाबजोबगोन आङो नै आगैमोन दाब्लांब्लांथार दे आदा दे जै फान्थावस्रिनि लागाव बिर खारलाजोब्बायसो माथो एबार खनसेबाव जै लागाव गोराथार बेथालसो लागाव ए जालालै बे जालालै नोंजों रायजोफोर आंना फिसाफ्रा दाख्लै बिमा थैजानाय दाउसा फिसा बिसोर मानैल'सै अन्थाव बाथावनो बिमाया नै आंनो ना बैथालिया बुन्दिया उदैया बेदांदांथार गासिजों दा सिनखांनानै रोगाबाय आरो ओमफ्राय सासेया रोगागासिनो होद बुद्रुबोगोन माखौबा नैबावहाय दोनसै ज'नो आयौ फालवाना सौग्रावलायनोसैसो ज्राब आदा ज्राब आगैमोन दहाय फार्स्टआव सिनखांनायखौ बिदि जाबनानै दोनबाय आरो फारिनो ओमफ्राय नै मोनसे नैबावहाय दा सिनबाय थानायखौ बेवहाय दोनबाय आरो जाबनानै बिराद बनानो बन जाबाय आरो दैज्लांनि